Happy Father's Day लोगोफोर साफ्रोमखौ बर'लें गस्पेलनिफ्राय गोजोन फादार्स डेनि मुङाव अननाय आरो सिबिनाय जासिहरग्रोनाय थाबाय। जोङो दिनै फादार्स डेनि गुसुङै मोनसे बिसयखौ सोलोंज्लायगोन नोंथांमोनजोंहाय। बाइबेलाव माखासे लिरनाय बोसोनफोरखौ नायनानै जोङो सोलोंज्लायगोन। अननानै माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आङो नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय। नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो प्रेयार रिक्वेस्ट खावलायनो सानदों। जेनाखि जोंनि आसामाव जाबाय थानाय दैबाना आरो माखासे जुब जुब अखानि जाहोनाव गोबांथार सुबुंफ्रा सैनांनानै दङ। बेबायदि गिथावथाव दैबानाफोरजों दिनै गोबांथार न'खरफ्रा गोबांथार दिनै सुबुंफ्रा सैनांनानै दं। जाहाथे बिथांमोना दिनै इसोरनि अनखांनायजों जाहाथे दैबानाफ्रा दिनै अखा हानायफ्रा दिनै थाद'यो आरो साफ्रोमबो गाव गावनि मावनो गोनां खामानिखौ मावफिननो हानाय बायदि जोङो बयबो आरज खालामगोन होननानै आङो बड'लेण्ड गस्पेलनिफ्राय नोंथांमोननिसिम प्रेयार रिक्वेस्ट खालामनाय थाबाय। इसोरा मावनो हायै जेबो गैया, मानोना मिथिंगानि गासैबो जोङो मेगनजों नुनो मोननाय गासैबो इसोरनि सोरजिनायफोर, गासैखौबो इसोरा थिग खालामनो हायो। जोङो जेब्लायबो इसोरनियाव भरसा खालामनानै थानि। जोङो मानसिजों मानसि भरसा खालामज्लायालासिनो जोङो इसोरनियाव जेब्लाबो भरसा खालामनाय, मानोना इसोरासो बेफोर गासैखौबो मावो। फै जोङो इसोरनि बायख' फारसे थांनि। बोसोन बिजाबनि 20 बिजाबनि 7 सिरियाव बेखौनो लिरदों, धोरोमि आरो नंगौखौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिया बराद गोनां। दिनै नों सासे धोरोमि आरो नंगौखौ मावग्रा बिफा जानो हादोंना हायाखै, बेसो जोंनियाव सोंथि खालामग्रो। आरो 10 बालाबावबो बेखौनो लिरदों, जोङो बिसालाफोरनि थाखाय एबा बिसाजो इउथ्सफोरनि थाखाय। सासे गथ'आबो गावनि मावनायजों गावनि आखलखौ दिन्थियो। बिनि आखलजोंनो बियो मोजां ना गाज्रि बेखौ बुंनो हायो। दिनै सासे गथ'खौबो मोजां ना गाज्रि बिनि रायज्लायनाय, बिनि मावनाय, बिनि थाबायनाय जोङो दिनैहाय बे गथ'नि आखल आखुखौ मिथिनो हायो होनदों। दिनै बिफाफोरखौबो दिनै सासे बाख्नायजाथाव बिफा नंगौना नङा, दिनै बिनि मावनाय, बिनि आखल आखु, बिनि गाननाय जोमनाय, बिनि थाबायनायफोरजोंनो दिनै सासे धोरोमिया बिफाखौबो जों मिथिनो हायो। दिनैहाय जायफ्रा धोरोमिया बिफा दङ, बिमा दङ, बिथांमोनहा गोबां बरद गोनां होननानै आङो सानो आरो बाख्नायजाथाव होननानै आङो सानो। गोबांथार बिमा बिफा दङ दे फिसाफोरनि नांगौहाय मिथि रोङै जानानै थानाय गोबांथार बिमा बिफाफोर दङ। जानाय लोंनायफोरजों दिनै संसारनि नुनायफोरजों गोरोबफानानै थानाय गोबांथार ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, न'खरफोर दङ। जोङो संसारनि नुथायफोरजों गोरोबनानै थायोब्ला जोङो मान होजाथाव नङाब्ला जोङो फिसाफोरनिफ्राय मान मोननो दिनै दा लुबै मोनजाग्रा लोगोफोर। आरो बेबादि गोबां जोंहा ख्रिस्टान बिमा बिफाफोर दं, गथ'खौ गोबां उन्दैनिफ्रायनो दिनै दाव खालामनानै दिनै बन फाननानै दिनै गोबांथार हाजिराफोर मावनानै दिनै फिसाफोरखौ जाहोयो लोंहोयो, मा नांगौ मा नाङा बिनि सोमोन्दै गोबांथार जोथोन लाग्रा बिमा आरो बिफाफोर दङ। अनजाग्रा लोगोफोर, आङो इउथ्सफोरखौ बुंनो सानदों दे मादार्स डे समावल', फादार्स डे समावल' ससियेल मिडिया, फेसबुक, इउटुब, इन्सटाग्रामफ्राव दिनै सावगारि दिखां दिनै पिस, लाइक आरो कमेन्ट मोननो थाखाय नोंथांमोना फादार्स डे एबा मादार्स डेफोरखौ फालिनो नाङा। दिनै सानफ्रोमबो दिनै फादार्स डे, मादार्स डे जोङो फालिनो नांगोन। जोंनि बिमा बिफाया जोंखौ उन्दैनिफ्राय लानानै गोबांथार दुखु दाहानि गेजेरजों दिनै खांबोदों। दिनै जोंनि गाबनायाव, जोंनि लोमजानाय साजानायाव दिनै बिमा बिफाया नों आं जेसेबांनाखि दुखु मोनो, सैनाङो, बेनिख्रुइ बांसिन दिनै जोंनि बिमा बिफाया जोंनि उन्दै समाव जोंखौ जोथोन लानायाव गोबांथार दुखु मोनदों। बेनिखायनो जोङो जेब्लायबो बिमा बिफानि बोसोनजों थाबायग्रा जानि, बिमा बिफानि
दिनै थोननाय बादि जोङो दिनैहाय मावलांनि दिनै इसोरनि बारगा जोङो मावालाबानो जेब्लायबो बिमा बिफानि बोसोनजों आवगायलांनि अब्लासो जोङो जिउआवहाय साक्सेस जानो हागोन इसोरनि बोर मोनगोन। दिनै नोंथाङा सासे खृष्टान बिमा बिफा जानानै दिनै गोबांथार मान होजाथावैफोर दिनै खामानि मावदोंब्ला दिनै नोङो बिमा बिफा महरै दिनै मान होजाथाव जानो हायैबो दिनै जोंनि खृष्टान समाजाव दङ। बेबादि खृष्टान बिमा बिफाफोर दङ जे बिसानो मा नांगौ मानि गोनांथि मा प्रब्लेमफोर जादों बिसानाव दिनै बेखौ जेबो उदिस लायै जोंहा गोबांथार खृष्टान बिफाफोर दङ। गिर्जा हाबनांगौ समाव गिर्जायाव दिनै आरज खालामनांगौ समाव दिनै नांगौ बायदि आरज गैयै दिनै जानाय लोंनायफोरजों गोदोसोनानै थानाय गोबांथार दिनैहाय खृष्टान बिफाफोर दङ अनजाग्रा लोगोफोर। दिनै खृष्टान बिफा जानानै जौ लोंनायफोरजों जुवा गेलेनायफोरजों दिनैहाय गावसो दिनैहाय बिसाखौ मोजां लामाजों दैदेननांगौआ दिनै गोदोसोनानै थायोब्ला दिनै नोङो बिसाफोरनिफ्राय मान होजाथाव बिफा जानाय नङा। बिनिखायनो जोङो दिनै सासे खृष्टान बिफा जानानै गावनि बिसाखौ नंगौ आखल आखुआव दिनै फोरोंलांनो दैदेनलांनो बानो नांलिया अब्लासो जोङो बिसाफोरनिफ्राय नांगौ बादि मानखौ बिफाफोरनिसिम फंनैसो बाथ्रा आङो बुंनो सानदों। जोंनि गोबां खृष्टान बिफाफ्रा दिनै गिर्जा हाबनो गिर्जा फास्टिंफ्राव आरजफ्राव दिनै बाहागो लानो बाग्रा जालांबाय। मानोना संसारनि धोन दौलद रंजानायफोरजों दिनै गाव गावखौ दैदेनग्रा दिनैहाय जोंहा खृष्टान समाजाव दिनै बेबादि बिफाफोर बिमा बिफाफोर दिनै ओंखारगासिनो। दिनै जोंनि बिसाफ्राबो दिनैहाय बिफाफोरखौ मान होनो रोङि जालांबाय। संसारनि लुबैनाय संसारनि जानाय लोंनाय मोदोमनि लुबैनायफोरजों दिनै नारसिननानै दोनजाबाय। दिनै सैताननि मोनफ्रोमबो आनजादाव जों गोग्लैग्रा जालांबाय। मानोना जोंनि जिबनाव जोंनि थाबायनाय लामाफ्राव दिनैहाय आरज गैयै जागासिनो दं। दिनै फादार्स डेनि बे गुसुं मेसेजखौनो नोंथांमोननो होननानै आङो बेयावनो दोनथ'नाय थाबाय।